खुलुमबाय बे समाव सनितपुर जिल्ला वेस्ट तेजपुर आनसलिकनि गंसे नखराव आं कामदेब दैमारि बाथौ बिबुंसारनि आरो दिनै मोनसे जोबोद मोजां हाबाफारि होननानै जों बुंनांगोन। बे हाबाफारिखौनो जोङो मोनथिलायनो थाखाय बे समावहाय जोङो वेस्ट तेजपुरनि हाथिदिबि गामियाव दंफायो। जों दङ सनितपुर जिल्ला दुलाय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि मांगान एहेमबोराय हायनारि। जों गासैबो बाथ्राखौ रोखायै मोनथिनो थाखाय एहेमबोराय हायनारिखौ जों गिबियावनो बुंनो जाबाय। खुलुमबाय बाथौ बिबुंसारनिसिम नुजाथि फैनायनि थाखाय नोंथाङा मोनसे रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। नंगौ सारा सनितपुराव जों दायो खना खनला गामियारिफोराव जों फोसावगासिनो दङ। गोदो मोनसे समाव गोमानानै दंमोन बेफोरबायदि गामिया संकरिय धर्म लानानै जोंनि बर' हारिनि गासै हारिमुवा गोमालांदोंमोन। दा जोङो नारा नाथा जोङो फोसावनानै गोबां बर' गामिखौ जों दिनै नागिरनानै जों मोनबाय। दा बेबायदिनो जों नागिरनानै मोननायनि मादाव नैबे हाथिदुबि गामियाबो गंसे, बे गामियाबो मोनसे समाव गोमानानै दंमोन। दा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नेमखान्थि बायदियैनो बाथौ धोरोमनि आसार खान्थिजोंनो बिथांमोना दिनै बाथौ धोरोमखौ गनायनानै लाबाय आरो दिनै बाथौ धोरोमखौ दिनै रायजोआ एसे सिगांनो गायसनखाबाय। दिनै बे रायजोनिनो बे हाथिदुबि गामिनिनो बिथां दिगन्त बर'आ दिनै न'खराव बिराद मोजां समायना बाथौ थानसालि बानायनानै दिनै बाथौ गायसनबाय। गायसनगिरि बिथांनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावबाय जे बिनि थाखाय बेखौ जोङो बे बिथांनि बायदिनो आरो गुबुन गुबुन न'खरावबो जों दा गायसनगासिनो आरो गुबुन गुबुन गामियाव बे आनसलिकआव जोङो गोबां बेबायदिनो गोमालांनाय गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय हारिमु राव बावगारलांनाय बेफोरखौ जों दिनै बुजाय जोङो बाथौ धोरोमाव दायो लाबोगासिनो दङ। सनितपुर जिल्लायावहाय धोरोमनि मोनसे ओरैबायदि मोनसे परिबेस फैदों जे सनितपुर जिल्लानि जेसेबांखिनि न'खर बर' न'खरफोर दं गासैबो बर' न'खरावहाय धोरोमनि मोनसे ओरैबायदि मोनसे बारहावा बारदों। बे बारहावा बारनायनि गुबै जाहोना मा होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों? बे बारहावा बारनायनि गुबै जाहोनानो जाबाय थामोनथा रैखाथिनि थाखाय, अस्तित्व रैखाथिनि थाखाय, सार्भाइभेलनि थाखाय बाथौ धोरोमखौ लानो गोनां बायद' जादों। जुदि बर' हारिनि अस्तित्वखौ रैखा खालामनोब्ला, बर' हारिनि थामोनथाखौ फोथांनोब्ला एकमात्र मोनसेल' लामा दं, बे जाबाय बाथौ धोरोम। मानोना बाथौ धोरोमखौ फालियोब्लानो बर' हारिनि जि गोमालांनाय रावा फैफिनो, बर' हारिनि गोमालांनाय दख'ना गामसाया फैफिनो, बर' हारिनि गोमालांनाय खाम सिफुं सेरजा जथाया फैफिनो, बर' हारिनि गोमालांनाय जि गारां बे फैफिनो आरो बर' हारिनि गोमालांनाय जि जोंनि दोहोनफोर जि आसार खान्थिफोर बेफोरो बाथौ धोरोमखौ सिबियोब्लानो, बाथौ धोरोमखौ नाजावोब्लानो गासैबो फैफिनजोबो। बे खोथाखौ बिथांमोना मिथिना मोनबाय। दा बेनिखायनो मोनसे समाव बिथांमोना अस्तित्वआनो बिराद संकटआव दंमोन, थामोनथाया जोबोद अलखदाव दंमोन। ओंखायनो हारिनि अस्तित्वखौ रैखा खालामब्ला मोनसेल' लामा दङ, बे जाबाय बाथौ धोरोम। बे खोथाखौ बिथांमोना मिथिबाय आरो सनितपुर हालामनि गासैबो खना खनला गोदोनानै थानाय, हाबसोनानै थानाय बे बर' गामिफोरा गुबुन गुबुन धोरोमाव थांनानै राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि गोमानायफोरा दिनै मिथिनानै मोनबाय। ओंखायनो दिनै बाथौ धोरोमखौ दिनै गासैबो बे बर'फोरा जे गुबुनाव थांनाय बर'फ्रा जेनेबा गुबुन जेरै संकरिय सनातन बा गुबुन हिन्दु धोरोमाव थांनायफ्रा, भाखान्तर जानायफ्रा, संस्कृतान्तर जानायफ्रा दिनै बाथौ धोरोमाव फैफिनबाय। बिनि मुल कारनानो जाहैबाय मा? बर' हारिखौ हमथानोब्ला, बर' हारिखौ फोथांना लाखिनोब्ला, बर' हारिखौ चिरदिन बर' हारि हिसाबै फोथांना लाखिनोब्ला मोनसेल' लामा दं, बे जाबाय बाथौ धोरोम। बे खोथाखौ बिथांमोना मिथिबाय। बेनिखायनो बाथौ धोरोमनि दिनै बिराद मोनसे ढौ फैदों आरो। सनितपुर जिल्लायावहाय जदिअबा बर' बाथौनि धोरोमारि आसार खान्थियाव गोबां बर'फ्रानो फैबाय नङा होमबा? औ। बे बेलायाव मोनसे खोन्थाखौ नोंथां दाजाबदेरनो जेदों जिहेतुके सनितपुर जिल्लायावहाय गोबां बोसोर गावनि हारिमु, गावनि राव, गावनि धोरोमखौ आंज्रायनानै दंमोन। आथिखालावबो सनितपुर जिल्लानि गोबां बर'फ्रा गुबुन राव, हारसा राव रायो बा गाननाय जोमनायफ्रा दाबो बर'नि बायदि जानो हायाखै। बे बेलायाव नोंथाङा सनितपुर जिल्लानि गासैबो बर' बिथांमोनखौ गाननाय जोमनायनि बेलायाव, रावनि बेलायाव, गावनि राव हारिमुनि बेलायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय मा खामानि मावनांगौ? बे बेलायाव बिथांमोना जिहेतु राव गोमानानै दङ, हारिमु गोमानानै दङ, जेनेबा माखासे जोंनि आसार खान्थिया गोमानानै दङ, बा सेथियावनो जोङो जे रावा दिनै कनभार्ट जानानै दङ, बेखौ जोङो बर' रावखौ लाबोफिननो थाखाय
बर'नि हारिमुखौ लाबोफिननो थाखाय जों दिनै दा दख'ना गामसाखौ लाबोफिननो हाबायनो खाम सिफुं सेरजा जथाखौ जों लाबोफिननो हाबाय बागुरुम्बा खेराइ खिस्रि मोसानायखौ लाबोनो हाबाय एकमात्र दा बर' भाषाखौ स्पष्ट क्लियार रायलायनायखौ बिथांमोननो जोङो दिनै लाबोजोबना होनो हायाखै 100आव दिनै अब्लाबो दायो 40%आ फैबाय बाथौ धोरोम लानाय लोगो लोगोनो आरो जोंहा एसे आद्रा दंबावो जेनेबा 60% दङ बेखौ जोङो बिथांमोननो होनो हागोन 100% बिथांमोना बर' भाषा रायलायनो हागोन बे आयदायाव जों खामानि मावगासिनो दङ दा गंफ्रोमबो गामियाव जोङो बर' रावखौ फोरोंनो थाखाय बा बर' राव फोरोंनायनि बेबादि जों कर्स होगासिनो दङ जे दानसेयारि दानथामारि दानद'आरि आरो बोसोरारि बेबादि जोङो बर' राव फोरोंनाय सोलोंनाय बेबादि जोङो मोनसे बेबादिनो जों गामि गामि हाबनानै जों बर' राव फोरोंगासिनो दङ गाननाय जोमनाय फोरोंगासिनो दङ खाम सिफुं दामनाय देनाय फोरोंगासिनो दङ बर'नि आर'ज मेथाइ खन्थाइ जोङो रोजाबनाय बेफोरखौ जों फोरोंगासिनो दङ बे आयदायाव जोङो बे गोख्रोङै दायो जोङो खामानि मावगासिनो दङ जिहेतुके धोरोमनि बेलायाव नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंखांबाय जे हारिमुवा आवगायदों रावहा सोलायनो फैदों गावनि आंगो रावखौ बाहायनो नागिरदों बा दोरोङारि बेलायाव जोबोद सांग्रां लाबोबाय आरो बे बेलायावनो आरो मोनसे खोथा जिहेतुके धोरोम मोनसे सालायनो थाखाय बे बेलायाव धोरोम फोसावनाय धोरोमनि थानसालि लुफुंनाय बे आयदायाव दायो गंफ्रोमबो गामियारिया दायो बर्तमानाव गोदो सांग्रां गैयामोन दा एसे सांग्रां जाबाय गंफ्रोमबो गामिया बाथौ थानसालिखौ लुगासिनो दङ आरो गंफ्रोमबो गामिया बाथौ धोरोमनि जि आब्रुथि बाथौ धोरोमनि जि आसार खान्थि बा जि जोंनि स्रिबां डिसिप्लिन बेखौ बिराद मोजाङै दायो बानायगासिनो दङ बा फोसाबगासिनो दङ आरो बेखौ मोजां खालामनो थाखायब्ला बा बेखौ मोजाङै जौगाहोनो थाखायब्ला जोंहा जिल्ला गौथुमा गोख्रों जानांगोन बिनि सिगां आन्सलिक गौथुमा गोख्रों जानांगोन गामिया गोख्रों जानायनि सिगां आन्सलिकआ गोख्रों जानांगोन जिल्लाया गोख्रों जानांगोन जिल्लाया गोख्रों जानायनि सिगां मिरु गौथुमा गोख्रों जानांगोन आरो बे आयदायाव बे धोरोमाव जायफोरा न' बां गारनानै जायफोरा हारिनि थाखाय धोरोमनि थाखाय दिनै नारा नाथा फोसावगासिनो दङ बै फोसावगिरिफोरनि थाखाय जिउ राहा बिथांमोननि मोनसे जिउनि मोनसे राहा लामा खालामनानै बा फोसावनायनि राहा लामा खालामनायनि मोनसे राहा लानांगोन मिरु गौथुमा आरो लोगोसे जायफोरा दिनै फोसावगासिनो दङ बेफोर फोसावनायनि थाखाय जिल्ला गौथुमाबो बे आयदायाव बै फोसावगिरिफोरनि थाखाय राहा लानांगोन जाहाथे बिथांमोना फोसावनो हायो जाहाथे बिथांमोना खना खनला गामिफोराव गामि गफा गफिफोराव थांनानै जाहाथे बुजायहैनो हायो बिथांमोना जाहाथे सोलिनो हायो बिनि थाखाय बेबस्था खालामनांगोन आरो बिनि बेबस्था राहा लामाया जिल्लायावबो थानांगोन मिरु गौथुमावबो थानांगोन नङाब्ला रावबो बे धोरोमखौ गोनां नांगौ बायदियै रावबो फोसावनो हाहैनाय नङा मोनसे समाव बेनि थाखाय आङो मिरु गौथुमखौ गोख्रों जानो थाखाय फोसावनायनि बेलायाव गोख्रों जानो थाखाय फोसावगिरिफोरनि थाखाय जिउ राहानि थाखाय एसे मोजां राहा लामा बानायनो थाखाय आङो आंनि थिनिफ्राय आङो खावलायहरनाय थाबाय सनितपुर जिल्लायाव गुबुन जिल्लानि बायदि बेवहाय बाथौ थानसालि लुफुंनाय नुवाखै बिनि आन्दोआव जाहैबाय सनितपुर जिल्लाया जाहैबाय जोंहा बेवहाय माने सरकारि भाबै बेवहाय अनसुंथाइ जेबो मोना जोंहा बिमा गदाय बायदि जोंहा आसाम सरकारा नायो दिनै BTED गुबुन जिल्लायाव लुदोंब्लाबो बिथांमोना दिनै BTED होननानै मोनसे सरकार दङ गावनि जेनेबा मोनसे खुंथाय दङ जोंहा बेबादि BTEDनि आउटाव थानाय बर'फोरा बेबादि जेबो अनसुंथाइ मोना जेबो संरैखाथि गैया जोंहा आसाम सरकारनिफ्रायबो जेबो मोना ओंखायनो जों दा सनितपुर जिल्लायाबो दायो लुथाराखै नङा बेबादि गंफ्रोमबो गामिया दायो फाउन्डेसनखौ खालामबायानो सोरबा सोरबा गामिया ओंखारबायानो दा गंफ्रोमबो गामिया फाखानि मोजां बाथौ मन्दिर लुनायनि दायो खामानिया सोलिगासिनो दङ जे लुनो हाथाराखै बेबायदि नङा दा गोबाङानो लुगासिनो दङ जेनेबा गावनि खरसाजों गावनि खामायनायजोंनो दायो लुगासिनो दङ रावनिबो थाइसे अनसुंथाइ सरकारनिफ्राय मोनालासिनो गैयालासिनो दा लुनायनि बेबस्थाखौ लागासिनो दङ बे आयदायाव गोख्रोङै खामानि मावगासिनो दं सनितपुर जिल्लाया नाजागासिनो दङ बे बेलायाव আজি মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ মোৰ স্বামীৰ যিটো সপোন আছিলে ধৰক মানে বাথৌ এনেকৈ গাইচম্বাই কৰি মানে অলপ হেৰি কৰিব কাৰণে সেইখিনি মানে
কৰিব পাৰিছোঁনে নাই নাজানো, কিন্তু যিখিনি মানে কৰিছে সেইখিনিতে মানে মই যথেষ্ট আনন্দিত হৈছোঁ আৰু ভাল লাগিছে আজি সকলো ৰাইজ ইয়াত উপস্থিত হৈছে। আকৌ মই চিনি নোপোৱা মানুহ আহিছে, সিহঁতকো মই চিনি পাইছোঁ, মানে জানিছোঁ, বহুত ভাল লাগিছে আৰু আজিৰ দিনটো। আজিৰ পৰা আপুনি প্ৰতি মঙলবাৰ বৃহস্পতিবাৰে আমাৰ চিজুগুৰিত আৰজ গাব লাগিব, বা আপুনি আলাৰী ভজনা কৰিব লাগিব, বা আপুনি সাজপাৰটো ভৰিয়াকৈ লাংগা লগাব লাগিব। এই ক্ষেত্ৰত আপুনি প্ৰতি মঙলবাৰে আপুনি থানচালি যাব লাগিব, বড়ো ভাষাত গাব লাগিব। আপুনি ক'ব কিবা আছে নেকি? মোৰ অলপতো বাৰু সৰুৰ পৰা মই তেনেকুৱা ভাষা বাৰু মতা নাই, নাজানো, তথাপিও মানে মই চেষ্টা কৰিম হেৰি কৰিবৰ কাৰণে, যাতে মানে এই ধৰ্মৰ যিখিনি নীতি নিয়ম মই পালন কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম আৰু। ইমানখিনি যে ৰাইজ আহিছে আজি, এওঁলোকক আপুনি কি ক'ব বিচাৰিছে? এওঁলোকক মোৰ ফালৰ পৰা মানে বহুত আন্তৰিক মৰম আৰু অভিনন্দন জনাইছোঁ। সিহঁতে মোক বহুতখিনি সহায় সহযোগ কৰিছে আমাক এইখিনি কাৰ্যসূচী আগবঢ়াই নিয়াত। মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ আজি সকলোৱে উপস্থিত হৈছে ইয়াত, ভাল লাগিছে আৰু। আপুনি যে সিজু গছটো লগাব লাগে বা বাথৌ ধৰ্ম ল'ব লাগে, কেনেকৈ আপোনাৰ অনুভৱটো আহিছিলে? অনুভৱটো মানে আগতেতো আমাৰ ঘৰত ধৰক তেনেকুৱা সেইটো নিয়ম নাছিলে, তথাপিও মা দেউতাহঁতে মানে য'ত বিয়া হৈছোঁ মই, মোৰ স্বামীৰ ঘৰত বাথৌ ধৰ্ম পালন কৰে, গতিকে যি মানে কৰোঁতেই মানে মনত মানে সেয়া আহি গৈছে আৰু তেনেকুৱা। তো বাইদেউ, আপুনি আজি আমাৰ বাথৌ বিঘ্নেৰ ওচৰত উপস্থিত থাকি দুষাৰ কথা কোৱাৰ বাবে, আপোনাৰ অনুভৱ আমাক প্ৰকাশ কৰাৰ বাবে ৰাইজক আপুনি ধুনীয়াকৈ এটা মানে সম্ভাষণ জনাইছে। আৰু আজি কৈছে যে আপুনি খুব মানে ৰাইজক আপুনি সেৱা কৰিছে, আগবঢ়াইছে, আপুনি সন্তুষ্ট হোৱা বুলি কৈছে, আগলৈ আগুৱাই যোৱাৰ কথা ক'লে, আৰু আপুনি আৰজ গোৱাৰ কথা ক'লে, আপুনি সন্তুষ্ট হোৱা বুলি ক'লে। সেইকাৰণে আজি বাথৌ বিঘ্নেৰ ওচৰত এইখিনি কথা কোৱাৰ কাৰণে